खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा अबर'नि राजा। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो थाखाय रेडि जानानै दङ। जोंहा फैबाय थानाय इलेक्सनाव फेरेंगा सारा बबेयाव इलेक्सन गेलेगोन आरो खाम्फा बरगयारि सारा बबे जायगायाव इलेक्सन गेलेगोन बिनि सोमोन्दैसो आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जाहाथे अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायगोन होननानै आङो आसा फारिनाय थायो आरो लोगोसे आङो नोंथांमोनखौ आखाइ खबजोबो मोनसे रिकुवेस्ट खालामहरो। बे रिकुवेस्टआनो जाहैदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामना होदो। लोगोसे आंनि चेनेलनि बेल आइकनखौबो दाबायनानै होदो। लोगोसे आरो रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना हायोब्ला आंनि भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनो नाजा आरो लाइक कमेन्ट खालामनायखौ दाबाव नोंथांमोना अननानै मोजां मोनोब्ला। आरो जायफोर मोजां मोना नोंथांमोनखौ आं बेखौबो आपत्ति खालामा जे डिसलाइकबो मारिना हरनो हागोन नोंथांमोना, बेखौ आं जेबो साना दिसुन। थेवब्लाबो आं मिथि मोनगोन जे खैजन मानसिया नायखो, आं एसेबाबो बुजि मोनगोन सोर सोर डिसलाइक मारिदोंबा मारियाखै। आंहा बेयाव मोनसे हिसाब थायो नङा होमब्ला। लोगोफोर दिनै बिदिब्ला आङो नोंथांमोनखौ मेन टपिकआव लानानै थांदोनि, बारा गोबाव खालामाजासे थुदो। बिटिसि इलेक्सनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि, फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बतजरायाव इलेक्सन गेलेगोन। खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस' खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म, खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो। गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा अबर'नि राजा ना, जाय एमपिआ दिनै जोंखौ बर' अनाबर' मोनसे सृष्टि खालामनानै दिनै जोंनि जातिफोरखौ धंस' खालामबाय। हिन्दु मुसलमान, हिन्दु ख्रिस्टियान ना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनानै जोंनि बिटिआरखौ धंस' खालामदों। बर' अनाबर'नि गेजेराव माने मिसआन्डारस्टेन्डिं मोनसे सृष्टि खालामदों। बेफोरबायदि नब सरनियाया जे नाथुर बायदि जोंनि समाजखौ धंस' खालामबाय, बेफोरबायदि नाथुर आरो खांख्राइनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय जों दावहा नांदों। बे दावहाया जादों खौसेथिनि दावहा, बे दावहाया जादों जौगाथायनि दावहा, बे दावहाया जादों जोंनियाव गोदान मोनसे मिथिंगायारि बा जोंनिया मा होनो जोङो मोनसे मा होनगोन एग्रिकालसारेल रिभलिउसन लाबोनायनि मोनसे दावहा, ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि दावहा। नोंथांमोनाथ' बिदिखौ नायबाय, नुबाय, बुजिबाय नङा होमबा? मा बुंदों बिथाङा? नोंसोर जेरावखि गेलेया गेलेबाय था इलेक्सनखौ, जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया बा भाजानांगौ दरखार गैया। ओरैनोब्लाबो जोंहा नोंथांमोना देरहाबाबो जोंहा जेबो उन्नति गैया। आरो मा बुंदों हाग्रामा महिलारि आरो मुनमुन हाग्रामानि बिबोनां बिथांमोनखौ मा बुंदों? खांख्राइ नङा होमबा? मानै खांख्राइ होनोब्ला रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ हारांगा होनना बुङोब्ला। नाथाय बे बाराव सोर जागासिनो दं? खांख्राइया प्रमद बर' आरो फेरेंगा अर्थात रन्जित, नोंसोर सानैजोंनो मानै खांख्राइ हारांगा जानानै दङ। बिटिआरखौ खुरख्ल'गासिनो दङ, बिटिआरनिफ्राय खेबख'गासिनो दङ। नोंसोरो फारसेनिफ्रायनो सिं सिं खेबगासिनो दङ, जोंहा बेखौ अलरेडि मिथिखागौ। जोङो सोरबा हाग्रामा खांख्राइ जा, सोरबा नोंसोरो खांख्राइ जा, जोंहा बेखौ जेबो फाजानांगौ गोनांथि गैया। नाथाय नोंसोरो गावजों गाव नांलायबाय थानो दरखार गैया सारमोन। नोंसोरो गावजों गाव नांलायबाय थानो दरखार गैया। नोंसोरो खौसे जानानैसो आगान सुरलांनो नाजानांगौ। नोंसोर मा बुंबावदोंमोन बेजों लोगोसे? बे दावहाया खौसेथिनि दावहा, बे दावहाया गोजोन दावहा, राइट, बे दावहाया खौसेथिनि दावहा, बे दावहाया गोजोन दावहा। नाथाय दिनै नोंथांमोना बे दावहाखौ खौसेथिनि खालामनानै लाबोनानै दिनै बिटिआर लानानै फैबाय। नाथाय जों सानदोंमोन जे बे दावहाया मालाबाबो बिटिआरनि थाखाय दावहा नङामोन। बे दावहाया जोंनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनिसो दावहामोन। जोङो बड'लेण्डनि थाखायसो जोंनि बर' हारिया जिउ बावदोंमोन। बिटिआरनि थाखाय रावबो जिउ बावाखैमोन। ना सोरबा बिटिआरनि थाखाय जिउ बावदों नामा? हायोब्ला बुंहरसाय लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर बा रायजो राजाफ्रा एनडिएफबिआनो जा, एबसुआनो जा, सोरबा बिटिआरनि थाखाय जिउ बावदोंमोन नामा? सोरबा बिटिआरनि थाखाय सोमावसारदोंमोन नामा? मेन पइन्टआ नैबेसो फैयो आंनि साननायाव। नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया।
जोंनि सोमावसारनाया जादोंमोन बड'लेण्डखौ लाबोनांगौ होननानैसो सोमावसारदोंमोन। बड'लेण्डनि थाखायसो जों जिउ बावदोंमोन। बड'लेण्डनि थाखायसो रोजा रोजा बर' फिसानि थैखौ लांनानै दिल्लीयाव पार्लियामेन्टआव हैदोंमोन। नाथाय दिनै बिटिआरनि थाखायसो जोंनि आसिनि मैल'खौ बिटिआरआव फाननानै बिटिआरनि लाब बा लाबनि थाखाय नायनानै नोंथांमोना दिल्ली पार्लियामेन्टआव फाननानै गारबाय जोंनि हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोरनि आसिनि मैल'नि थैखौ। थेवब्लाबो जों बेफोरखौ एसेबां फाजायबाय थाया। नोंथांमोनहा ससियेल मिडियाआव नांलायबाय थानाय जावलायबाय थानायखौ गार, ओरैबा ओरै बुंलायबाय थानायखौ गार। आरो मा बुंबावदों नोंथाङा नाथुर होनोब्ला हिरा सरनिया बारु बेथ' गुबुन जाथिखौ बाद दोन, बेखौ नोंसोर बायदि मानसियानो सानसोदों, सोरबा हाग्रामा बायदियानो सानसोदों। दिनै नोंसोर बायदियाबो मोनसे पावाराव दं, मोनसे बिबानाव दं। नाथाय नोंथांमोन बायदियाबो जाथिनि बा हारिनि धोरोमनि बेलायाव बेले बेजे लाबोदों। नोंथांमोनाबो दिनै ख्रिस्टान हिन्दु माबा ख्रिस्टाननो बाथौनो ब्रह्मनो बेफोरबायदि सोदोबखौ नोंथांमोनाबो दिरुनहोयो। नोंथांमोनाबो सोरखौबा अनो सोरखौबा अना, मोनफ्रोमबो धोरोमखौ समान नोजोरजों नायालासिनो नोंथांमोना दिनै धोरोमखौबो बेलेग बेलेग नायो। बिनि बेलायावबो आं बारासो बुंथ'ला। नोंथांमोननि गासिबखौबो जोङो अलरेडि मिथिनानै दंखायो। बेयाव नोंथाङा बर' हारसा हिन्दु ख्रिस्टाननि खोथाखौ लाबोनाङा सार। नोंथाङा ज' जानानै गुबुनफोरजों आगान बारायलां आरो हायोब्ला रावजोंबो ज' जानो गोसो गैयाबाबो सिरि सिरि गाव गावबागाव लामाजों गाव गावबागाव थांबाय थानायानो साबसिन जागोन सार। आं बेखौ जों नुहुरो। लोगोफोर बिथाङा आरो बुंबावदों नोंथांमोना बिथांनि बुंनायखौबो आरो खोनासंनानै लाबो। ओनसोलनि मुसलमानफोर, बे ओनसोलनि राजबंशिफोर, बे ओनसोलनि राभाफोर, बे ओनसोलनि बर'फोर, बे ओनसोलनि आदिबासिफोर गासैयै जथायै खौसे जानानै दिनै UPPL दोलोखौ MP इलेक्सनाव देरहाहोनानै जुगामि मोनसे सान्थि गायसननायनि लामा दिनै जों सृष्टि खालामनो थांगासिनो दङ। लामा दालाङाथ' गैखाया, लामा दालाङाथ' गैखाया। दा मोनसे खोन्थाखौ परबत जरानि गोबां अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव। बे सांबादिकफ्रा मा होनो प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै। 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै। 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो? 17 बोसोराव बै समावहाय NDP खौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा हाग्रामानो ओरैबायदि कोटि कोटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलिउसना जोबस्रांथों, जोंनि थाम मोनथायनि दावहाया जोबस्रांथों होननानै। खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा थानो हाया। गतिके दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 तारिखआव जों 3 बोसोर जागोन। गतिके 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन। बे बोसोरनिसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन। जोंनि मावनाया जोबाखै, जों दा जागायजेनदोंसो। बर'फोर, आदिबासिफोर, राभाफोर, गार'आनो जा, सोरबा सावथाल बङालियानो जा, गासैखौबो लानानै नोंथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानानै सरकार सालायबावनो गोसो दं। बे थिगानो नोंथांनि बुंनाया। देरहा होआ नङा, देरहा होनांगौ। नाथाय पाब्लिकआसो सोरखौ देरहागोन बेफोर उननि बाथ्रासो। नाथाय नोंथाङा मा बुंदोंमोन? हाग्रामा महिलारिया NDP आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय खौथि खौथि रां लाबोनानै जानानैसो सिरि थाबाय। बिथाङा साननाय दं NDP आफादखौ मानो फोजोबनो? दिनै NDP आफादखौ बिथाङा फोजोबनोब्ला नोंथाङानो थैनानै थांगौमोन। नोंथाङा दिनै बेफोरबायदि रायजो राजानि सिगाङाव मोखां दिन्थिनानै भौ भौ सोंबाय थानो हानाय नङामोन बा गोब्रामबाय थानो हानाय नङामोन। NDP आफादखौ फोजोबनायमोनब्ला दिनै हाग्रामा महिलारियाव थानाय नङामोन खोमा। दिनैनि बेलायाव बुंनो थाङोब्ला नोंथांमोन बायदियासो NDP आफादखौ फोजोबबाय। प्रमद बर'आसो NDP आफादखौ फोजोबबाय। जानो हागौमोन खिजानि दिनैहालागै आखायाव हाथियार लानानै हंगाम खालामनानै थानायमोनब्ला बड'लेण्डनि महरखौ जोङो नुनो मोनसिगौमोनदां। अबेबा हादाननो बबेबा फुरानानो बेफोरबायदि थालांनायबो नङामोन। मानो होनबा हादाननि मानसियाबोथ' सोमावसारहैदों बड'लेण्डनि थाखाय। बड'लेण्डनि थाखाय सोमावसारथियाव दिनै नोंथांमोन बायदिया मा खालामखो? स्रोदैनो दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टनिफ्राय बिटिआर थख'खौ लानानै फैदों। बेनो जाबाय नोंथांमोननि सोमावसारनाया। बेनो जाबाय नोंथाङा हाग्रायाव थानानै हाथियार लानानै सोमावसारनाया। नोंथाङा अब्ला बिटिआरनि थाखायसो सोमावसारदोंमोन नामा सार? बिटिआरनि थाखायसो सोमावसारदोंमोन नामा? एबसुआ प्रमद बर'आ रायजो राजाखौ लानानै बिटिआरनि थाखाय सोमावसारहैदोंमोन नामा? रायजो राजाखौ लानानै फाग्लाफोर बायदि बै रेल लामा जथेनाय, राजा लामा जथेनायफ्रा बिटिआरनि थाखायसो सोमावसारदोंमोन नामा? लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना बुजिया नङा बुजिखायो, आरो जायफोर बुंदों बेफोरबायदि मानसियाबो बुजिखायो। दा बिथाङा आरो फंनैसो खोथा बुंबावदों। मा होनो
17 बोसोर हाग्रामाया सरकार सालायनाय समाव लामा दालां जेबो मावाखै नाथाय जोंलाय 3 बोसोरल' जानानै बोरै जों मा खालामनो हानो होनना बुंदों हाखाया आरो मावखानायबो नङा गासिबो सरकारानो फैया मानो जोंखौ थगायबायानो थाखायो जों पाब्लिक जाम्बा जाम्बिखौ गासिबो फिदिंगासिनो दङ फांखा बायदि सोरखिजों फिदिंनाय बायदि फिदिंगासिनो दङ बेखायनो रायजो राजायानो डिसिसनखौ लादो फैबाय थानाय इलेक्सनाव सोरखौ भट होनांगौ सोरखौ देरहाहोनांगौ सोरखौ सिटआव फज'नांगौ बेखौ रायजो राजायासो मिथिगौ दा बिथांनि खामानि मावनाय मावैनि सायाव जोंहा बारग' एक्स एनडिएफबिनि कमल बसुमतारी सारा मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौबो नायनानै लादो दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम दिनै रनजित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने बिटिआर ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव बिपिएफनि आमोलाव एबा बिपिएफ सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु एम खाम्फा बरगयारी सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन जेरैबादि ब्लेकटप होनांगौ होदों जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै खोनाबायना रायजोफोर नोंसोरो खोनाबोदों दा जा एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि कमल बसुमतारी सारा मा खोथा बुंदों फेरेंगाजों थानाय समाव बे मोनबोजोबखादों फेरेंगाजों थानाय समाव बे मिथिबोजोबखादों अर्थात रनजितजों लामा दालांनि नामाव 10 लाख 15 लाख थाखा मोनफैयो बेखौ अनलि सिम्पल हिसाबैसो थारमाने टेम्परारिसो मावनानै होयोनो 15 लाख थाखा 5 लाखनि मावबाय 10 लाखखौ बियो मा खालामखो बेखौ नोंथांमोना साननानै नायदो अब्ला बेफोरनो नामा हारिनि थाखाय मोजां मावनाय खामानिया बेफोरनो नामा नों आं पाब्लिकनि थाखाय लामा दालां कारेन्ट नायनाय खामानिया नोंथांमोना जेबो मावनो हाखाया आं बेखौ अलरेडि नुहुरखानाय जिखुनु लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना नायनानै निश्चय बुजिखाबाय स' दिनै आं बे भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'जाबाय जय हिन्द।